ना मोनफ्रोमबो एन्ट्रेन्स एग्जाम रिक्रुटमेन्ट एग्जामनि उनाव रिजाल्ट ओंखारो आरो रिजाल्टनि उनाव रिक्रुटमेन्ट बा सिलेक्शन प्रसेसा जानायनि उनाव बेखौ एपइन्टमेन्ट होनाय जायो दा बेयाव इन्डिभिजुवेलि केन्डिडेटफोरा जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन जायफोरनि एक्सपेक्टेसन दंमोन बयनियावबो गावबा गावनियाव मोनसे हिसाब निकास थायो आरो ग्रिभेन्सेसफोर थायो आरो बिथांमोनाबो सानदों जे मेरिटनि आधाराव आंबो मोननांगौमोन बैबो मोननांगौमोन आङो बै खालिबो बुंदों गोबां केन्डिडेटआ जोंनियावबो माखासे कमप्लेन होफैदों जे बिथांमोननि जि एन्सार कि दङ बे एन्सार कि मथे बिथांमोना बुरजा नम्बर मोननांगौमोन किन्तु बिथांमोननिया सेलेक्शन बा मेरिटआव फैयाखिसै दा बे मेटारखौ लानानै डाइरेक्टर अफ एडुकेसन जगदीश प्रसाद ब्रह्मखौ टेलिफननि बुंनाय जादों आरो जोंनिफ्राय बिथांखौ खावलायनायबो जादों जे एक सप्ताहनि जि मोनसे टाइम होनानै बिथांमोना केन्डिडेटफ्रा जुदि गावबा गाव ग्रिभेन्सेसफोर दङबा बेखौ साबमिट खालामनांगौ आरो बिनि उनाव बिथांमोना भेरिफाइ खालामगोन बा रिचेकिं खालामगोन आं मैयाबो बिथांजों रायलायदों जे रावबो जाहाथे केन्डिडेटआ डाउट थाया ट्रान्सपारेन्ट आरो जि बिथांमोननियाव माने रिकुवेस्ट बा आपिल बिथांमोना माने साबमिट खालामदों बे मथे बिथांमोननो मिथिहोनायनि बेबस्था खालामनांगौ अब्लानिया केन्डिडेटफोरनियाव बे डाउटआ थानाय नङा आरो गोबां खोथाफोरा गोबां ओंखारो दा बेखायनो ट्रान्सपारेन्टलि जेला बे सिस्टेमखौ खालामनानै होगोन इउनिभार्सिटिया रिटेन एग्जाम कन्डाक्ट खालामदों आरो जि सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड आरो बे बोर्डनि जि माने इन्टारनेल कमिटिया गासै रिजाल्टखौ तयार खालामदों जिखौ जों मिथियो दा बेखायनो एग्जाम कन्डाक्ट खालामग्रा बड'लेण्ड इउनिभार्सिटि बेनि माने कन्ट्रलार आरो सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड डाइरेक्टर अफ एडुकेसन जयेन्टलि गोरोबनानै बे स्टुडेन्टफोरनि जिखिनि ग्रिभेन्स दङ बेखौ रोखा खालामनानै होनांगौ आरो अब्लानो गासैबो थिग जागोन होननानै आं सानो आरो स्टुडेन्टनि केन्डिडेटनि जि ग्रिभेन्स बे ग्रिभेन्सखौ एड्रेस आरो रिड्रेस खालामनाया बयनिबो बिबान आं बेखिनिखौ मावनो थाखाय खावलायबाय आरटिआइखौथ' बयबो होनो हायो आरटिआइआ देशनि मोनसे आयेन आरो जायहानो डाउट थायो जायहानो गोसोआव माबा मोनसे सन्देह थायो बियो आरटिआइनि गेजेरजों एन्सार शीटखौ नायनो हायो बेयाव OMR दङ ना मा दङ बा बिनि जि मोनसे मेरिटनि जि टेलि खालामनाय बे गासैबोखौबो बिथांमोना मोननो हानायनि नायनो हानायनि ट्रान्सपारेन्टलि नुनो हानायनि बयहाबो अधिकार दङ आरो आरटिआइआ खुनु गाज्रि बाथ्रा नङा गाज्रि सिस्टेम नङा आरटिआइखौ नागरिकनि बा नोगोरारिनि अधिकारनि थाखायनो होदों जे राइट टु इनफरमेसन एक्टनि आन्दाराव बिथांमोना नुनो हायो नायनो हायो दा बेखायनो सोरबा आरटिआइ होगोन सोरबा रिकुवेस्ट लेटार होगोन जाय जि लेभेलाव गैया मानो बे ट्रान्सपारेन्टलि बयनोबो बे इनफरमेसनखौ होयोब्लानो बे क्लियार जागोन